नै दैया नै दैयानो ना खर' हमहरनाय बिराद गिदिर गिदिर ना फैयो। साइकेला नैबे बाबानिमोन। बेजोंनो माने लामा ससेयावहाय एक्सिडेन्ट जाना माने गोलैनानै आथिङाव दुखु मोननायनो बिदिनो बारा जालांनानै डाक्टारनाव लांदोंमोन फाहामदोंमोन खिन्थु हायादिया गोमाबाय आरो उपाय गैला। खुलुमबाय साफ्रोमखौबो दिनैनि मोनसे गोदान भिडिअ गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरना लाहरनाय जालायबाय। थ' नोंथांमोन रियालिटियाव आङो माबायदि थायो आंनि न'आ माबायदि आं बेखौहायनो दिनै नोंथांमोनजों शेयार खालामलायगोन। माने रियेलखौसो शेयार खालामगोन बेयाव जेबो फेक गैया। आङो नोंथांमोननि सिगाङाव देखायनो नाजानाय गिबियावनो आंनि नैबे न' मोनसेखौ नायना ला। नैबेयो जाहैबाय जोंहानि न' मोनसे आरोना बिराद गोबाव जाबाय नै गब्लंजोब्बाय नैबे जाहैबाय दाउ थाग्रा दाउआ दा गैथ'वा बाहेरायाव थांजोबदों। ओमफ्राय नैथिंजाय अरदाब मोनसे दं बेवहाय बिदिनो माने जुमाय थुमाय संनाय जायो आरो मालाबा उपाय गैया रियेलखौसो देखायनांगोन नालाय आङो रियेलखौ जा मावो बेखौ खिथादों। बेनिफ्राय ओरैजाय माने नै आइमोन थाग्रा आरोना इयो। ओमफ्राय जोंहा फादाराथ' गैला नालाय ओमफ्राय दायो माने आं हारसिंल'सो नालाय ओमफ्राय जोंहा आब' दं आब'आ हाबा जाबाय बेलेगावसो दंहैयो दे आब'आ ओमफ्राय भागिनमोन थायो। ओमफ्राय नैबेनो आरोना इयाव थायो बिसोरो। नैबेबायदि अबस्था जाजोबना दं नै बायलांजोब्बाय उपाय गैया बेनो आरोना आंनि। ओमफ्राय नैथिंजाय नै मोनसे न' दंबावो नैबेयो बन बिदिनो जुमाय थुमाय सङो नालाय बनखौ जमा खालामना दोनो। ओमफ्राय नैबेफोरो बे कार्टन जाहैबाय दखान दं नालाय आंहा दखाननि माल लाबोनानै जमा खालामना दोनो आरो कार्टनखौ बुरजा जाबाथाय फानहरो। साइकेला नैबे बाबानिमोन। बेजोंनो माने जोंहा बाबाया खामानि मावनो थाङोमोन आरो मिस्ट्रि मावनो। ओमफ्राय बे साइकेलजोंनो माने लामा ससेयावहाय एक्सिडेन्ट जाना माने गोलैनानै आथिङाव दुखु मोननायनो बिदिनो बारा जालांनानै डाक्टारनाव लांदोंमोन फाहामदोंमोन खिन्थु हायादिया गोमाबाय आरो उपाय गैला। ओमफ्राय न'फ्रा नै बायलांजोब्बाय नै एकदम नै फुख्रिनि दैया माबायदि हाबजोबो नै गावजोब्बाय ओरैजाय गोबाव जाबायना खिन्थु बे माने फुख्रिनि दैया सेस न'आव हाबफैजोबो नै गावजोब्बाय दायो। ओमफ्राय दायो आं थाग्राखौ देखायनो र' नोंथांमोननो। इयो जाहैबाय आंनि इउटुब स्टुडिअ इयो नायनो हागोन नै बेयो जाहैबाय आंनि इउटुब स्टुडिअ। आङो लाइभखौ फैयोब्ला मबाइलखौ नैयावहायनो दोनो ओमफ्राय स्टेन्ड गैया दायो। ओमफ्राय नैबे ग्रिन स्क्रिन ओमफ्राय बेवहाय दोननानै आङो नैजोंहाय गसंनानै लाइभआव फैयो आरो। ओमफ्राय नै बिदिनो बानायनानै दोनदों नाजालांबाय थानो र' बेसेबांसिम साक्सेस जानो हायो। ओमफ्राय नोंथांमोननो देखायनो नै आं थाग्राखौ नैबे जाहैबाय आं थाग्रा न' आरोना नै आंना फांखाया नै आं थाग्रा न'। ओमफ्राय बेबो बायलांजोब्बाय नै नायनो हागोन नै बेबो गावलांजोब्बाय नै ओरैजाय गावजोब्बाय नै दैया नै दैयानो ना खर' हमहरनाय बिराद गिदिर गिदिर ना फैयो फुख्रिनि नाया गावलांजोब्बाय नैबो ओरैजाय बिदिनो दं आरो नै सर्केस मोनसे जेबो गैयालै नै नोंथांमोन। ओमफ्राय नैबेथ' जोंहानि बाथौ जाहैबाय। ओमफ्राय ओरैजाय नायनो हागोन नै ओरैजाय फुख्रि दङ नै नैबे फुख्रियानो एकदम अखा हाबाय थायोब्लाथाय देरबाथाय न'आव हाबफैजोबो आरो नैबे फुख्रि। ओमफ्राय ओरैजाय मोनसे दंबावो फुख्रि नैयो जाहैबाय रायजोनि फुख्रि बियो। बेनिफ्राय नैबे जाहैबाय बिदिनो आरो जि सुग्रा दुगैग्रा। आङो माने जेखौ रियेल बेखौसो देखायदों दै जेबो फेक गैया बेवहाय। बैयो जाहैबाय खान्थाल जेकफ्रुट थाइब्रैल' थायदों जोंना नै खान्थाल दंफाङा बेथ' जोंहानि बाथौ सिबिसालि। ओमफ्राय ओरैजायबो नायनो हागोन नै ओरैजायबो फैयो दैया नैबेजोंबो नै ओरैजायबो उसिबोयो ओरैजायबो हाबबोयो दैया एकदम अखा हाबाथाय सानब्रै सानबा अखा हाबाथाय हाबजोबो आरो बेवहाय थांनो लामा गैया। नैबेनो आं थाग्रा रुमा। ओरैजाय नै अमा माथाम दं आंना आंनिथ' नङा आरो न'नि नै। थ' गामियावहाय माने बिदिनो मोनसे ड्रेन होदोंमोन गामिनि मानसिफ्रा साफा खालामना लानो रोङाखैनो सेस लेथ्रा जाजोब्बाय माथो खालामनो गाव गावनि खोथा। ओमफ्राय नैबे जाहैबाय आइमोन थाग्रा न' आरो जेबो फेक गैया नोंथांमोन बियो डाइरेक्ट रियेल आं रियेलखौसो देखायदों। गोबां इउटुबारफ्राबो देखायो नालाय गावनि हम टुर माने गावनि न'फोरखौ बेनिखायनो आंबो दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनाय जाबाय देखायनाय जाबाय। मानो होनोब्ला आङो नैबे न'खौ बोखारजोबसिगोन आरोना एबार मेसेङावहाय बेनिखायनो माने लास्ट आङो बे न'खौहाय दिनै नैबे ब्लगाव लाबोनाय जाबाय माने आंनि न'खौ देखायनाय जाबाय नोंथांमोननो। मोजां मोनोब्ला लाइक मोनसे होदो आरो चेनेलाव गोदानब्ला गावनि फंबाय साननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय। बिदिब्ला आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला एसेयावनो दोनथ'नोसै। जय बर' हारिनि गोजोन्थों।